हेल' एभ्रिवान खुलुमबाय बयखौबो आंनि गोदान भिडिअ फिन खनसेबाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायना बावहरनाय थाबाय। दिनै बेलासिनि 3:15 जाबाय आरोना लोगोफोरनि फिसालाफोरनि खानाय सिनहैनो नागिरदों। फिसाला सानैखौबो खानाय सिनहैगोन आरोना बिराद गोलाव गोलाव जाबाय। बेखौनो आङो नोंथांमोनजों एसे शेयार खालामलांसै होननानै भिडिअ बानायनो लादों आरोना लोगोफोर, अननानै नायलांजोबबानो जाबाय जोबजासिम। खानाया लाजालानो गेदेरनिखौबो सिनगोन आरोना, गेदेराबो थांगोन। मोनबाय थांसै लोगोफोर सिनना फैनोसै। सोरगिदिं लोंसै लोगोफोर, सोरगिदिं दंफां सिङाव जा थान्दाथार आरो। खानाय सिननो फैनाया ना रोजाब गेरेम इउटुब चेनेल আছে इउटुब दं नामा होननानै सोंदों आरोना। थान्दाथार आरोना बिराद लाहरदों हा थान्दा बरफ फुदुं आरोना। खानाय सिननो फैनाया होग्रोबाय। ओइलै इयावनो मिस दंमोन, रिक्सायाव गाखोदों। नांबावगौ बाबानो ना नांला बोले Halo, makro naye, sampai beri diri. Ini bu semua dari subscribe kok. Ini pas dulu. Oh, 22. Kira mana kerja? Angkat kerja. Amari 2 বছর 2.5 বছর বলি, হাফ করতে পারে। নাই 1 বছর হয় না। 그럼 내가 작은 치. 스타딩 할. 이거는 치. 왜요? 원래 하는 거. 이만 헐? 러 가리 런던 아야 탁 아이 sudah mana DVD sini tuh 신나시 नों लानानै फैदों आरो लोंखाङाखै गेदेरा सिनजाबाय हनै सिनजाग्रोबाय। फैबाय लोगोफोर न'आव सिननानै गथ'फोरनि खानाय सिननानै न'आव फैबाय आरोना। दुगैगासिनो गथ'फ्रा मोजां दुगै। कारेन्ट फैबायथ' हा दे शेम्पु होबाबा दे शेम्पु गाइखेर लाबोबाय लोगोफोरनो गाइखेर फुदुंनोसै आङो। लकेल गाइखेर मोनबोबाय आरोना। ओमफ्राय नै जाग्रायासो खानाय सिननो थांनाया बेसेबा जाग्रा लाना फैबाय।
मम' जानोसै लोगोफोरनै मम' लाबोनायखौ जानोसै नैबे चाटनि बियो सस टमेट' बिराद गोथाव मम'आ बर' बानायनाय आरोना बर'फोरनि No angkut dah di kebra. Angkut. Bisa akan sila. I don't know. Ahun mendun dah. Cara kisah. Khanai sina seru nulai na kirim. Enggak berah. Foto muzang itu. Lai. Hei. Muzang nulai kena. Khanai sinjaran mom menjalai gausra. Ikumba sinjah ini bayi. Sajan bayi लोगोफोरनो सापात होथ'वाखै आरोना गाइखेर दै सिनि होबाय ओमफ्राय नै बेयाव गथ'फोरनो गाइखेर होनोसै एसे ओमफ्राय जोंहा साहा आरोना फिसाला गेदेराबो लोंगोननो साहा बेनोबो एसे साहा होफाबाय ओमफ्राय बिबैजों आंजों सापात होनोसै गरमबाबो साहा लोंनायखौ नागारा आरोना लोगोफोर साहा लोंनो लुबैथारो बेलासियाव आं एसे काप लोंसै गाइखेरा लादो सानैजों मोनथाम खानाय खान्दा जानायनि रागा सासे दखानाव गाबबाय गेरेमा खान्दाबासो मोजां गरमाव खानाय खान्दाद्राय सिनायनि गाबगुलायबायब्रा नापिदनावनो गाबाखै दा नै हर साननोसै बिबैया अबाव थांखोलाय अमा आदार हैग्रा माखो लोंसै लोगोफोर साहा दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै लोगोफोर अननानै भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामना हो आरो गोदान भिडिअआव सोरबाफोर गोदान नायसनदोंब्ला साबस्क्राइब खालामना ला आरोना लोगोफोर दोनसै अब्ला बाय